everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायहरफिननाय थाबाय। ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरनाय जाबाय। जों दायो माबायाव थांनो नागिरदों आरोना गामियावहाय मा होनो बेखौ लामा गाथेनाय मोदाय संसारि मोदाय होनो आरोना बिदि होदों गामियावहाय। ओमफ्राय जों दायो बुट जानो थांगासिनो आरोना थांनो नागिरदों माने दा थांनोसै बुट जानाय। लोगोफोर जों दायो थांगासिनो दङ आरोना नै गाहानिया मायो नायनो अफ्रि नङा दां नै जुमाय बेबो आरोना जुमाय मोनसे जोंना माने गामियावहाय फुजा होबा बेफोरबायदि जुमाय लांनांगौ आरोना जानि तुतलु सेनाया इसे मबाइल नांगौ दैनो मबाइल नांगौले बोलो मबाइल नायबाय थादो तुतलुआ जानिया गिदाया बामबाय नै लोगोफोर नोंसोर दायो नायलांबाय थादो ओमफ्राय आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो जोंनि गामिखौ आरोना बेसेबा गोबाव जाबायमोन आं गामियाव फैया ओमफ्राय दिनैसो गामियाव फैलायबाय आरोना गामि गेजेरावहाय आवै लामा जोंनि लामा आरोना बियो ओमफ्राय गामिखिजा हाबलांसै जों दायो नै बिखिजा हाबलांसै आरोना जों गामिया इखिजा नै बेयो आरो आं गोदो फरायनाय एलपि स्कुलमोन हेदायतपुर गुदि फरायसालि ओमफ्राय जों दायो इखिजा थांसिगोन हाया आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा इखिजा जों गामिया जानि तुतलु सुना नै सुना नै बोलो ये हेलौ जानि तुतलुआ दायो मास मोनब्रै जाबाय आरोना रायदावलायदैयासै तुतलु जोंहा बाजै लानि जों दायो थांगासिनो दङ लोगोफोर जोंहा तुतलुआबो गाज्रि जागोन ने दिनै बुन लायदि नामा तुतलु बुन लायसना माबा ब्रुम ब्रुमनो रोंनाय जादों इयो हाथायाव थांनानै ब्रुमोन तुतलु बिमायानो इयो तुतलु बिमा इयो तुतलु बिमा ओमफ्राय उननिया जोंहा मा ओइनो साइकेल सालायना फैदो तुतलु बिफाया नोंथांमोना नायलांबाय थादो आं दायो अफिस मोनैबा देखायनोसै आरोना भिडिअखौ दा थाबायना थांनायखौ देखायथ'ला एसे खस्थ' जादों तुतलु बामदो नालाय बिलुन ओंखारलायदो तुतलुनाव मिनिलायदो नायलाय तुतलु मा गथ'सो नाखौ दे थाबायनायाखै माया इसायाबो गारहा लादो मोनबाय लोगोफोरजों दायो ओइनो मानसिफोरा बारा फैथ'वाखै देग दांग्राफोरा
जों गामि रावबो फैथ'वाखै दस' ओइ दासो साफा सानै दिउरिया आयं नामा दिउरिया सोर ए मोनानि जगार लोगोफोर इयो दासो खालामगासिनो बाथौ दासो फैहांदों मानसिफोरा लोगोफोर Oh no! Nonsani? Raza? Rani. Sadung mudan subde. Ain deh. Ain. Deh. Enak. Enak. Metai jade. Kayak ada Andre, nela bay. Dah sepi yang dah na, raja pura. बेवहाय हराव मोदाय होगोन नालाय मोदाय होनायनि जगार खालामगासिनो दङ आरोना लोगोफोर इयावहाय नै फस्लाखौ मा खालामदों मिथिया खिन्थु आं मायबि जगार दंबोयो आरोना इयाव देखायजोबाखै बेवहाय सब दंबोयो आरोना खान्थाल थाइजौ सान्द्रि गोबाय दाला गोबाय जेखाइ बिदिनो दाउ फारौ सब दंजोबो आरोना बुंजोबनो हाया Kolam Sari, Lapanino Kolam Sari. जोंना इदि गाजिखौ रानो आरोना न'खरसेयाव मोनसे माने सोरबा थांनाय सोरबा थाङि गासैबो मोनजाया होननानै ओमफ्राय गासैनोबो मोनजाहोगोन खुनुरुखुम इदि माबा रानजोबो आरोना न'खरसेयाव मोनसे थफ्लासे माने गासैबो मोनजाजोबनाय बायदि होबाय होनलाय Oi, kia vậy? Ini tahu labari. Masih itu namanya. Motor, labari. Ini kursi. Motor labari. Jumaya ni siapa ni siapa? Bawa kiri masuk sini. Saya jumaya ni mana? Yang mana? Apa yang?
Labarlah. Masih baru sih baru lugu. जुमाय गोजा लोंजोबनांगौ इखो दा जों दायो थांसै आरोना मानसिफोरा थांजोब्बाय लोगोफोर जोंबो थांसै थांजोबाखै माने दासो थांनो ओंखारगासिनो फैबा गय जादों गोलैगोन Mấy cục lựa đi mẹ đây đi mẹ thằng mẹ so लोगोफोर जों दायो न'आव थांसै ओमफ्रायो न'आव थांबाय थानायखौ देखायला माने दहाय फैनायखौथ' नुबोखादोंसो लामाखौ जोंनिखौ ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय भिडिअ'आ गोलाव जागोन नालाय बांद्राय ओमफ्रायो बेखौनो दोनथ'नोसै लोगोफोर एसे सासे लाइट खाबाय दै नै लाइट खाबाय हाय बोलो सोरा मा गैया बाय बाय So guys, बेयावनो दोनबाय जों भिडिअ'खौ बाय बाय लाभ इउ बाय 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 बाय